Ay guys, बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय नोंथांमोना नै नायलांबाय दिनै आं हाबायाव फैदों आरोना माने आतमंगल बिनानावनि आरोना बिनानावनि आतमंगलाव फैदों न'खरनि जायो नोंथांमोना नायलांबाय थारमाने जास्ट बांसिन दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना फाइनालि आलासिफोरनि थाखाय मैगं हागासिनो आलु बेनिफ्राय हाइजें पियाज गैयालै खोनाबाय हा बोरमा खासि बेदर खालायगासिनो नै जाजायो खियाबो रुस्रोनांगौ ओइ माबा होनानै मस्ला मस्लि होनानै बिखा फाइनालि नै एवस्रोलायनानै बोरमा खासि अखायदो मिडियाम लांनो रखदा सारिसो गानदों जागोन नालाय बिदि सारि गानबा बोरमा बेदर दाननाया फाइनालि बिखाखौ गोदाखांबाय ओमफ्राय समफ्ल' नै बिखाया नै थैखौ नेयो दोनदों दा माने नैखौ एवनानै बे थैखौ होगोन फाइनालि हाबायाव सौहैबाय जोङो फाइनालि नै माने आतमंगल आरोना मोजां खुलुम नै आबौ जायो नै सालखेरो सोरबा सिख्लाफोरजों साफायजाब्रा आंखौ नोंखौ फैयो फैग्रा आबौ सोरबा बुरैजों साफाय बुरै नङा बैयो दं ओंखाम संग्रायाव फै सालथेया नै बेदर फाइनालि बेयाव ओंखाम जानाय आरोना मोजां दा खबरा फैदिया इयो एसे प्रब्लेम जादों बेनो फैदिया संखांजोब्बाय दा बरियानो फाइनालि जाखांजोब्बायना ओंखामखौ जाखांनानै माने दा कमप्लिट जाबाय बेनिफ्राय मानसिया खम जाबाय ना आं नोंखौ बुंदोंमोन मोजां नायनानै साफायजाब होननानै फैदोब्रा ओरै साइडआव नों सोरजोंबासो लगायना होगोन नोङो मोजां माने नों ओंखाम थाब्रा खाथियाव जानाय नङालै नों सोरजोंबासो लगायना दा फैगोन दे आबौ दे फाइनालि रिसेपसन सोलिगासिनो आरोना रिसेपसनाव आलासि फैदों सासे फैदों ओमफ्राय सोलिगासिनो दं ओमफ्राय दा बिसोरो माने रिसेपसनाव माने बिदिनो हस्टेल हिसाबै जों आलासिनि फैदों आरोना गोदान गोदानै आलासि फैदों बिथांमोन नायनांगौ जाबाय बिनानाव जायो आरोना बियो दुस जायो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै फाइनालि माने रिसेपसनाव सोलिगासिनो आरोना बुस्थुफ्रा ओंखारबाय नोंथांमोना नायबानो जाबाय जाग्रायाव माने ओंखामखौनो मोजां जानो मोनदिया आरोना फैदोंबाबो माने ओंखामखौ कमप्लिट जानाय जादिया माने अनेक बार बानायजों माने ओरैबायदि थारानो नै सिगां माबा जोबबाय माने ओंखामखौनो मोजां जानाय लोंनाया मोजां मोनजादिया आरोना ओरैबायदि माने बार फैनायजों माने आलासि फैनाया माने जाबाय ओमफ्राय
सिङाव थानाङा सिङाव थानाङा आरो सिङाव थानाङा आरो थां बायदिसिना बायसिना हागौ ओइ ओरै थां सिङाव थाना आरो थां ini माबोरै गोलैखो ini बोरै गोलैखो बारा फाग्ला मारलै गासिबो बारदै सिख्ला होनो बेखौ